जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों मैया बा जाब्रबथाय जानानै थांदों जे 20 जुन 2024 इं उथाखालि बेबायदिनो बेलासिनि 4:30 रिंगासो जाबायमोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों जे क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय जोंनि बे रामफलबिल दख'रानि सिङावनो गोग्लैनाय आमगुरि होननाय मोनसे जोंनि बर' गामि मैखोम बर' गामियाव बे जाब्रबथाया जादों। जाब्रबथायानो जाहैबाय गामियाव बोबोनाय जे एलटि लाइन एबा एलटि माने मोब्लिबनि जे माने थार बेनि एसे साजोंहाय गामि खाथियावनो थानाय खुमगुरि गामियाव मोनसे जेजेएमनि प्रजेक्ट सोलिगासिनो दङ। दा बे प्रजेक्टआवहाय 11,000 भल्टेजनि एबा एचटि लाइनखौहाय बोनानै लांदों। दा बे एचटि लाइना बे 11,000 भल्टेजनि जे कारेन्टखौ जेजेएम प्रजेक्टआव बोना लांदों। दा बेखौ जोंबो थांनानै नायनायाव नुबाय माने नैबे गामियाव लाबोनाय जे कारेन्ट बा मोब्लिब बेजों थारजों माने नांजाबलायनाय एसेल' बाखियाखै इन्सिनिल' खोथा आरोखि इन्सिनिल' खोथा। दा बेबायदियाव बै कारेन्टआ नांजाबलायनायनि गेजेरजों मैया बेबायदि बेलासि समावहाय बे गामियाव माने फुरा कारेन्टआ मोब्लिबा जोंफ्लांजोबनायनि जाउनाव मोनसे न'खराव सासे संसार जाफुनाय रायजो खांफुनाय फिसा फिसौ खांफुनाय सासे बिमा बर' बिमाया रुंसारि जानो गोनां जाबाय। देलाय बर' होननाय सासे बर' बिमाया बेजोंनो लोगोसे बे गामियाव जायफोरा बे कारेन्टखौ मोब्लिबखौ बाहायो आजिखालि बयबो न'खरा बाहायो बयनिबो न'खराव खाथा बर्डनिफ्राय लानानै न'नि माने दै बोखोग्रा मेचिन बा बेबायदिनो रेफ्रिजारेटर बा बेबायदिनो बिभिन्न रोखोमनि मोब्लिबारि जे माने मुवा बेसादफोर बेफोरो खहा जानानै दङ होननानै जोङो मिथिदों। दा बेखायनो जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिहथे बियो जोंनि दख'रानि बेन्दोङाव जानाय मोनसे घटनाखाय जों मैया खौरां मोननाय लोगो लोगो गामियाव फैनानै खौरां लाफैदों आरो दिनैबो फैनानै गुबै जाथायखौ जोङो मिथिनो थाखाय नाजादों। दा जेरैबायदि जाथाया जादों बा जोङो नुफैदों बियो जोबोद दुखु गोनां बा बे जाब्रबथाया मोनसे सोंखारि जाथाव। खारन बे जोंनि मोब्लिब डिपार्टमेन्टनि बे गोहैले आखुनि थाखाय बिथांमोननि माने सांग्रांथि गैयैनि थाखाय गामिया बारंबार बिथांमोननो कमप्लेन होसेयावबो मिथिहोसेयावबो बेनि सायाव सिरियास गैयैनि थाखाय बियो जानाय घटना बा जाब्रबथाय। दा बेखायनो बे जाब्रबथायाव जेसेबांनाखि खहा जादों बै रुंसारि जानाय न'खरनो क्षतिपुरन होनांगौ। लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरखौ बबेबा मोनसे सरकारियानो जा बा डिपार्टमेन्टनि बबेबा मोनसे खामानियाव थिसननानै होनांगौ। बेजों लोगोसे गामियाव जाय न'खराव जेसेबांखिनि खहा जादों बिनि खहा सुफुंथायखौ डिपार्टमेन्टआनो जा सरकारानो जा जाहाथे मोजाङै मोजां बिथांमोना नायबिजिरनायनि गेजेरजों बे सुफुंथायखौ खालामो जोङो बेखौ खावलायहरदों।